Hello everyone, welcome back to my YouTube channel with another video. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। I hope आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। थ' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। So anyway, दिनै जों सावरायनो आखायाव लादों बा दिनै जों सावरायगोन जोङो जायफ्रा देग्लाय HS पास जाबाय नोंथांमोना दायो कलेजनि थाखाय एप्लाइ खालामनानै दोनदों। So दायो जोंहा मेरिट लिस्टआ गाबोन थामहिनबा 2 जुनाव ओंखारनो गोनां। स' बेनिखायनो जों गाबोन जेब्ला मेरिट लिस्टआ ओंखारगोन नोंथांनि मुङा फैगोन ना फैयाखै जों माबोरै चेक खालामनो हायो एबा जोंना मेरिट लिस्टआ बेसिकेलि PDF वाइसआव आपल'ड जायो। स' PDF आव नोंथांनि मुङा दंना गैया एबा PDF खौ जों मोनग्रोनो थाखाय जों मा प्रसेसजों जोङो नायनांगोन बे PDF खौ बहा मोनगोन। स' एनिवे नोंथांमोना साननो हागौ जे बे नोंथांमोननि मेरिट लिस्टखौ कलेजनि बर्डआव होनानै दोनगोन होननानै, नाथाय कलेजनि बर्डआव दानिया बेबायदि सिस्टेम होलिया। स' बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलावनो मोनगोन एबा कलेजनि जि दायो हेल्पलाइन WhatsApp ग्रुप बेवहाय नोंथांमोना जइन जानानैबो बे ग्रुपआव मोननो हागौ बिथांमोना जुदि हरोब्लाथाय। स' एनिवे जों दायो मेरिट लिस्टखौ माबोरै चेक खालामो बेखौ जों दायो मिथिनानै लागोन। स' बेनिखायनो नोंथांमोना बयबो स्मार्ट एडमिशन पर्टेल होननानै सार्च खालामब्लानो जाबाय। स' जेब्ला स्मार्ट एडमिशन पर्टेल होननानै सार्च खालामो अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस बा बेफोरबायदि वेबसाइटआ गेवगोन। स' बेनि उनाव नोंथांमोना नैबे गिबि वेबसाइटआव नोंथांमोना हाबहैनो नांगोन। स' बेवहाय जेब्ला हाबहैयो अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस नोंथांमोननि सिगाङाव नुजागोन। नाथाय नोंथांमोना अन्नानै लगिनआव दाथु एबा नोंथांमोना लगिन दा खालाम। मानोना लगिन खालामालासिनोसो जोङो नायनो नांगौ। मानोना बेवहाय जोंहा PDF वाइसआव थायो। स' एनिवे जोङो बेखौ बा मेरिट लिस्टखौ जों माबोरै नुनो मोनगोन बेनि थाखाय जोङो थुनो नांगोन बा क्लिक खालामनो नांगोन नैबे मर अप्सनाव। स' नैबे मर अप्सनाव जेब्ला जों क्लिक खालामनानै होयो अब्ला बेवहाय जों गोबां अप्सनफोर नुनो मोनो। एडमिशन नटिस, प्रग्राम शिड्युल, इनस्टिटिउशन बेफोरबायदिनो गोबां। स' बेफोरबायदिनो जोंहा मोनसे अप्सनबो दंखायो मेरिट लिस्ट। नैबे मेरिट लिस्टआव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। स' बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि नुजाथिगोन। स' बेखौ क्ल'ज खालामनानै हो। बेनि उनाव बेवहाय राउन्ड 1 मानोना मेरिट लिस्टआ जोंहा खेबनै पाब्लिश जागोन, राउन्ड 1 आरो राउन्ड 2। राउन्ड 1 आव जेरैबायदि सिस्टेमजों पाब्लिश जागोन राउन्ड 2 आवबो बेफोरबायदि एखे सिस्टेमजोंनो पाब्लिश जागोन मेरिट लिस्टआ। नाथाय मेरिट लिस्टआ पाब्लिश जानाया एसे माब्लाबा लेट जानो नागिरो। स' बेनिखायनो नोंथांमोना वेट खालामब्लानो जाबाय 2 जुनआव। स' एनिवे जोंहा नैबेवहाय इनस्टिटिउशन नेम ओंखारदों। स' बेवहाय जोङो माखौ क्लिक खालामनांगोन? आङो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। बेनि उनाव कलेज नेम, बे नोंथाङा मा कलेजनिखौ नायनो नागिरदों। स' एनिवे आङो दायो सालबारि कलेजनिखौ नायगोन। स' सालबारि कलेज ओंखारबाय। स' बेफोरबायदि इन्टारफेस ओंखारदेरना होबाय थायोबाथाय दानबानो जाबाय। नाथाय दायो बड'लेण्ड इउनिभारसिटि सालबारि कलेज बुखांनायनि उनावबो बा होखांनायनि उनावबो दासिमबो नै मा ओंखारनानै दङ? नो रिजाल्ट फाउन्ड। माने दासिमाव पाब्लिश जाथ'वाखै। जेब्ला पाब्लिश जायो नैबेवहाय लिंक ओंखारगोन। नैबेवहाय आर्ट्स साइन्सनि मोननै PDF ओंखारगोन सालबारि कलेजाव। बिकज जायहा माने आर्ट्सनिल' दङ अब्ला बेवहाय BA ओंखारगोन। जायनिया आर्ट्स साइन्स दं BA, BSc, BCom एनिवे जायखिजाया नैबे लिंकनि गाहायाव नैबेवहाय ओंखारगोन। स' नोंथांमोना बुजिबाय आइ हप। स' जायफ्रा चेनेलाव गोदानमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअसफोर मोननो थाखाय। स' नोंथांमोना नोंथांमोननि मिथिनो गोनां बा सोंनो गोनांखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों सोंहरब्लानो जाबाय। स्मार्ट पर्टेलनि आं लिंकखौ आंनि भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो लोगोसे आङो आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआवबो पिन खालामनानै दोनगोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। थेंक इउ।